লাই थांजाक नैजिबा सालमारिवा तैराजा गामिया बायाब खरक थाम स्कुटी कावै बोरै मालायना हानै थांमानि फियाबा बायाबनो लगेरिना थांतनि आरो थैदैसाके बुजाखा थानियल देबरमा आबुनि आगुलो साखामनगो गलायखा थानियल देबरमा লাই थांजाक नैजिबा सालमारिनि सिनि तिनि आगस्टनि पुइला सालमारि जरा लांमा बाय जबा खाइमां खाइमां पाइथागो जिबि साखामनगो लांमा जखा थानियल देबरमानि गामि ओंखा बरगाथाल नब चौधरी गामियो तिनि आगस्टनि पुइला सालमारि फासल जिबि साखामनगो लांमा जनाय थानियल देबरमानि मांकथै नगो तुबुइ फालिखा मांकथै तुबुमानि यागुलो मांकथैनो नगै गोबागै चिरगै काबजाक बुमा बुफा बसाजला थानियल देबरमानो आसक उमर किसावनो गमावनो नै वानसुग्लिया बुमा बुफा संग बुइनो से लगेरिना थांतानि बुजागै तगजागै पाइथागो मांकथैसे सपाइसियो थानियल देबरमानो नायना बागै फाइलाइजा नखुंनि बररग जायति सामनायरग थानियल देबरमानि मांकथै नगै कापलाइजा खामगलाइजा चिरिगै थानियल देबरमानो गोबागै काबजा बाबा हाय थाइना इखो मत केस नि मामला जोंङो तो बिनि टिंमान खाइ जत दि फुटमान बाख्या ताइ थाजाक बरक नं बरक खा थांनो थांया जों ऑपरेशन खाइनो नि रेडी खाइमा पंचायत बरक खाइमालिया माना बिनि मकल से खुलो गया बाहाय खाइमाना कासे तो सिकाजाक ना नांगले मकल फानो अब तो काम खायाका खाइमायानो सावो जों तेमने बखाबो थैलाजा ताइ जों एकदिगे बुमा बसा साप माया तामो जास्तिक नाव जों हामनाय अब हानि गुनै जों एर परे खाय आं नगो फाइके आं हॉस्पिटल 4 दिन तंग फाइ नगो हाइलेका नगो फाइके जों गथुमै सालायका पारान बरर जों तो ताबो बरर रमजां मास नुबियाखौ ओंखाय ताबो बरर रम यांका काय ताम बम तेखने बय खारि थांबाय पुरु दा रमनाय बरक तो ताया खाइनाय बरक खाइ कालां कुनजि बरन नगो ताइ तंलिया हिंदी जों बोरि रग बासा उ थानाव गेरत खाइलेना जों खाना नायलायना कासिनि जों सापोर्ट खाइगा सिनि अलकार बा सिरबो हिंदी नि थांका एर पर जों थाना थाङै क खाइका बरखाव ताम हार नरं नरवा सगया फेर खाइमा तो 2 की 3 दिन खा ताम गय नरक तजन नाय अ बरंग रम यांना नां जाथाय खाइ ताइ जों खुनु ताइ काइ खानाव खारै थांजाक बायरे रग बासा खारा नायजा रखनि खानाव तामनि बागै रम या नरक अमा हाइसिङै क्यासं थुङै मा उला बरखाव आरे नंनो थाखायनो फातो रमिनिया जों बुमुं माया बसा जा मानिखो 3 दिन चलि तंगो 2 की 3 दिन नरक ताम गय रमि आगि से माया जों मानिखा तामनि रम या नरक अक थाका बरंग संगाय उलखाय आंगाबो बसंका बरंग नरक थाङै तदन तदा खाइका थानियल जे हॉस्पिटल कलाय तंगनि नरक न अरा थानाव जे एफआर खाइमा तिनि बाय 3 दिन चलि तंगो नरक थाङै जा नाय खेमप्रा पुरो 2-4 दारका थाव आं नायखा नाय हाइका ओंगा बिनि कंडिशन बमते इनि सोंसंका ओंगाय हामिया खाराब खाइमान तंगो नरक हामियाना दलगिदे नाय नाका हामना हमसिंका अबो बसंका आं ओंगाय बरक न जों खाइना तंगो तदन त खाइए रमनानि बागै ओंगाय बरसा न ओंगाय बरना आं सिंगा जों हेल्प खाइमान नरक न जों खुसमानता जोंबो जाथाय खाइ नरक यागा याफार नान जाथाय जों परमिशन ते कक गोबां लायखा आजा गाव जों नरक नुगै मान बायखना ताइ काइसा दारक आं बिनि बुमुं माया आबो सिपराखा आं मोबाइलाव नुखा पुइला गे समय तिराजा थांपुरो बसावा नरक मुसु होय होलाका हुरमुका खाइमानि ताम रम या हने दल बा खालायनाय बिले आपुर हनो तिनि दल बा हंका नरक रे ना इथाव रिजन दि संग नरक माया हने सापुरो बर राग्या ए परके संग बुमाना खाका गे कक बिसि थानाय खाका एर परे जों आव खुगलाय बसु गे आं नगो हनै जों माने उन थाना का बर कक खालाय खाइका आपुर गताय बर थाव जों तिनि हरत थांका बार थाव नग नगो बरक करि सुइखिनि माथा खाजाक बर नगो बरक करि जों नाय फाइका गे तबा आं जलि उइ खाका नरंनि ओ जे कामसलि माने दाम आबो खुदा नरक खुदा से थांगो दाम थारा खाइनाय नरक जे बरक करि न बुकाव पुनक बिसिङ थांनाय तुगो बा ओ yang bolong-bolong no pai ru tuga abu bai jeng mani maya ara bok tu kiri ka nor boro lu tugu maganang ni ang oko bo saka puru boro sing 2 दिन समय वो अब फोटो नर कारी देना डर या अब बरो रगी ग बका सं एजीएम थांगै कारे ना अब फोटो बरो फोटो बंग फोटो न सं एजीएम थांगै नग थांगै माय का सं परमिशन दे सं फोटो खाया नवानी बरो हना अब किनि काम सं खायरा ना नायगेरा ना खनि खाव का सं बो 2 दिन बरो समय जाबजा एर परे का सं नग खबरजा मा खाने फोटो माने देखा ओ समेन्द्र रहमानी फोटो न नुगै देखा अब हखाव ता अब तो खाइलिया